खुलुमबाय स्टुडिअ आं गेवलां हाज'वारि आसाम टक्सनि खौरांगिरिखौ एनएलएफबिनि मुं लानानै जिउ फोजोबनो हुमखि होनाया बेसेबां गनायथाव एनएलएफबि हानजानि मुं लाना खौरांगिरि सन्जय रायखौ हुमखि हरनाया थारैनो एनएलएफबिनि सोद्रोमामोन नामा हेलो हेलो मैं एनएलबी সংগঠনৰ পৰা কৈছো কিহৰ পৰা এই যে এনএলবি সংগঠনৰ পৰা কৈছো এনএলবি এনএলবি আপনি যে অৰুদে যে আমাৰ যে ইএম আছে যে প্ৰগ্ৰাম সমষ্টি যে জয় হৈছে ইএম হয় হয় তাৰ এই অঞ্চল কি উল্টা পাল্টা আপনি লিখি আছে কি বকি আছে এইবিলাক बर' रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे सोंथि ना एनएलएफबिनि मुं लानानै एनएलएफबि हानजाखौ फोजोबस्रांनायनि खैसार खालामदों नामा एनएलएफबि हानजानि दैदेनगिरि बिथांमोनहा बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायदों एनएलएफबि होननाय बेंगली हानजा नेशनेल लिबरेशन फ्रन्ट अफ बेंगली हानजानि दुथां सुबुंफोरसो बुथारनो हुमखि होदों नाथाय बर' हारिनि एनएलएफबि हानजाया नङा खौरांगिरि सन्जय रायखौ जिउ फोजोबनो हुमखि होनायाव एनएलएफबि हानजाया जेबो लोब्बा गैया होनना एनएलएफबि हानजानि गाहाय नेहाथारि एन फानजारि बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों नोंथांमोनखौ साबायखर बावगोरो लिंहरनाय लेखायै मोनफैनायनि थाखाय आरो फुंबिलिनि गोजोन हामग्लायनाय बावहरनायजों लोगोसे जांख्रिथायारि गाहाम हामग्लायथिखौ गासै बर' रायजो राजाखौ निसिम बावहरनाय थाबाय दिनै नोंथांमोनखौ लिंहरनायनि गुबै जाहोनानो जाबाय नै 20 फेब्रुवारिनि 2022 आवहाय मोनसे निउस फोसावदोंमोन आरो बे निउसनि सायावहाय माखासे कल भाइरेल जानायखौ जों मैयानिफ्राय खोनाबाय थानो मोनदों बे कल भाइरेलावहाय बेबायदि बाथ्राखौ बुंहरदों जे जोङो एनएलएफबिनिफ्राय फन खालामदों आरो पकिरा ग्राम समष्टिनि सासे इएम अरुप कुमार दे बिथाङा मा खामानि मावदों मा खामानि मावाखै बेनि सायावहाय माखासे निउसावहाय माबानाय जादोंमोन बे निउसखौ एनएलएफबिनि सानैसो एनएलएफबि माने जों नेशनेल लिबरेशन फ्रन्ट अफ बर'लेण्डआ नङा एक्चुवेलि जानांगौ नेशनेल लिबरेशन फ्रन्ट अफ बेंगलिया मानो होनबा एनएलएफबिया मोननै आफाद दङ गुबुन मोनसेया जोंनि अनगायै गुबुन मोनसेया जानो हागौ बे माबाखौ जा बाथ्रा बुंहरदों खिन्थु बे समाव माखासे रायजो राजाफोरा आरो माखासे सुबुंफोरा सानदों जानांगौ जे बे फोथैनायनि हुमखि हरनाय बेखौ जों नेशनेल लिबरेशन फ्रन्ट अफ बर'लेण्डआ हरदों नाथाय बे हुमखिखौ जोंनि साइडनिफ्राय होनाय जायाखै ओमफ्राय आं बेखौबो बुंनो सानो जे नेशनेल लिबरेशन फ्रन्ट अफ बर'लेण्डनि जानानै जोंनि जानानै गुबुन रावबो सुबुङा जाहाथे बेबायदि हुमखिखौ दाहोथों मानो होनोब्ला जोंहा दा मोनसे गोजोन थासारियाव दङ आरो बे गोजोन थासारिखौ जाहाथे गुबुंले दा खालामथों आं बेखौ नोंथांमोननि मिडियानि थ्रुयैदि गोख्रों रावै सोंखारि हरो आरोखि गोग्गो आदार जाग्रा सुबुंफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मावरिया गामियाव मनाटिसा गावसुंथा हानजानि सोद्रोमा हांमा ब्रह्म बिथाङा आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशननि गेजेरजों खानस्रि हासार आरो गोबोर हासारजों दिहुनजानाय अर्गेनिक मैगं थाइगंनि गला बेखेवनाय जाबाय गोग्गो मैगं थाइगं जाग्रा गोसो गुदुं बायग्रा सुबुंफोरा गाहायाव होनाय जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन जानबुं नम्बरा जाबाय 8011748256 जानबुं नं 8011748256